दा एसे आवगोलाव बर'नि गुबुन गुबुन चेनेलफोराव आं नुनो मोनदों मानो गेदेर जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बर'नि मैखोम दैदेनगिरि लोगोसे जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ लोगोसे एमएलए मानो गेदेर गोविंद बसुमतारी बिथाङा मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि मानो गेदेर बिस्वजित दैमारिनि सायाव लाइजामनि सायाव फंनैसो बिबुंथि बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों। आं बिनि सायावसो फंनैसो बाथ्रा आंनि गोसोनि खोथाखौ बुंनो सानदों। बेयाव खुनु राजनीतिक लाबालाबनि थाखाय आं बुंनो सानाखै बा बेवहाय खुनु इउपिपिएल बिजेपि मोननै दोलोनि गेजेराव मोनसा मोनसि मोननाय बा मोनसा मोनसि जालायनाय बाथ्राखौ बुंनो सानाखै। बेवहाय आं गावनि गोसोनि खोथा जि हमदांना मोनदों आं बेखौसो बुंनो सानदों। दा बेयाव दाख्लै बावै थांनाय 4 अक्ट'बराव मानो गेदेर बिस्वजित दैमारि सार बिथाङा मानो गेदेर चिफ मिनिस्टार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे लाइजाम लिरदों आरो बे लाइजामाव बिथाङा लिरदों दे बिटिसिनि खुंथाय गोहोनि सायाव आसाम सरकारा जि पेनारि डिपार्टमेन्टनि खुंथाय गोहोनि सायाव बिथाङा एसे लिरदों। बियो लिरनायाव मानो गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो स्पष्टयै प्रेस मिटनि गेजेरजों बुंना होदों जे बिथाङा अभियोग होआखै, बिथाङा मोनसे साजेसनसो होदों बा बिथोन होदों आरो बेखौ बिथाङा स्पष्ट मानो गेदेर चिफ मिनिस्टारा होदों। दिनै जोङो मिडियानि गेजेराव नुनो मोनदों बिथाङा लाइजामनि जेबो मुल्य गैया बा बिथांनि बुंनाया जोंनि बर' माबानि गेजेराव मोनसे माने बेले बेजेखौ लाबोनो सानदों होनना बिथाङा फोरमायदों। बियो आंनि बुजिनायाव बे नंखाय। मानो होनब्ला मानो गेदेर बिस्वजित दैमारिया सम्पूर्ण भाबै बर'नि मैखोम समस्याफोराव बिथाङा बाहागो लानो मोनबोदों आरो जिहेतु बिथाङा आसाम आयेन आफादनि मेन मासियाव दङ बुंथिगिरि हिसाबै बियो आयेननि खोथाखौ मिथिगौ। बेबायदिहै जोंनि उदालगुरि प्रजेक्ट डाइरेक्टर बिथांनिफ्राय मानगोनां बिस्वजित दैमारिनो मोनसे कमिटि पेनारि डिपार्टमेन्टनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि कमिटि दानो थाखाय लाइजाम हरदोंमोन आरो बे लाइजामखौ मोननानै बिथाङा चिफ मिनिस्टारसिम लाइजामखौ लिरदोंमोन। जे बेयावहाय बिथाङा बुंदोंमोन जे 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथा बायदियै 5.1 क्लज बायदियै जितु बिटिसि सरकारनो बिटिसिनो आलादायै खुंथाय गोहो होनाय जादों। बे गोहोआ जाहैबाय बेवहाय लेजिस्लेटिभ गोहोखौ मोनदों लोगोसे माखासे ट्रेन्सफार साबजेक्ट बे ट्रेन्सफार साबजेक्टनि गेजेरजों बिटिसि खुंथाय गोहोआ सोलिनांगौ आरो बेवहाय बिटिसिया गावनो आलादायै खुंथाय गोहो मोननाय हिसाबै आलादायै माने बिनि आसाम सरकारनि बायदियै जानाङा होननानै बिथाङा बिथोन मोनसे हरदोंमोन आरो दा बेवहाय डिपार्टमेन्ट जितु पेनारि डिपार्टमेन्टनि जितु डिस्ट्रिक्ट लेभेलाव दानांगौ बेवहाय होदों गार्जेन मिनिस्टारा जाहैबाय चेयारमेन, बिनिफ्राय लकेल एमएलए माने लकेल एमएलए जाहैबाय जोंहा मेम्बार, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मेम्बार, प्रजेक्ट डाइरेक्टरा मेम्बार आरो सेक्रेटारि पेनारिटिनिया जाबाय मेम्बार आरो प्रजेक्ट डाइरेक्टरा जाबाय जोंहा मेम्बार डिस्ट्रिक्टनिया। दा बेवहाय बिटिसिनि जितु पावार फांसन ट्रेन्सफार साबजेक्ट थाखानाय हिसाबै जोंनि बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय मानो गेदेर एमसिएलएमफोरासो बे डिपार्टमेन्टआव थानांगौमोन होननानै बिथाङा स्पष्टयै बुंदों। दा बिथोन हरदों जे बिटिसिनि बायदियै आलादायै जानांगौ खुंथाय गोहो जितु दानाय बेयो जानांगौ होनना बिथाङा बुंहरदों। बेयाव खुनु राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बिथाङा गावनि राजखान्थिनि माबाखौ सिन्था खालामनानै बिथाङा बुङाखै आरो बे राजखान्थिनि खोथायानो नङा जे बिथाङा बिटिसिनि रायजो राजानि जितु खुंथाय मोननाय गोबां जोंनि जोहोलावजोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै बा बेसेन गोसा समखौ गारनानै जितु बिटिसि गोरोबथा जादोंमोन बेबायदियै मोननाय हिसाबै गोहोखौ लाइजामखौ मोननानै बिथाङा फिननायखौ हरदोंमोन। दा खोथाया बिसो जे मानव गेदेर गोविंद बसुमतारी बिथाङा जे बेयाव मा नुखौ जों मिथिनो हाला, जों मिथि मोनला। दा बेखायनो आं बुंनो सानदों जे बिटिसिआनो आलादायै दानानै लायोब्ला साबसिन जागोन। मानो होनब्ला बेयो
दा खोथाया जाहैबाय जोंहा बेयावहाय बुंनांगौ बिसोर जे बिथाङा गावनि राजखान्थि लाबोलाबनि थाखाय जेबो सिन्था खालामालासिनो आसाम सरकारनिसिम बिथाङा लिरदों जे बे मोनसे माने जोंनि बिटिसि खुंथाय गोहो थानाय हिसाबै बिटिसि पावार फांसन थानाय हिसाबै 2003 मायथाइनि गोरोबथा बायदियै 5.1 क्लज बायदियै बिटिसिआ गावनो निजा बाहागो लानांगौ होननानै बिथाङा बिथोन होदों आरो दा बेवहाय गतै आसाम नाङैनो मोनसे आसाम केबिनेटआव डिसिजन लानाय हिसाबै बे जोंना बिटिसिआबो हाबफाबाय हयथ' बियो बिथांमोना बिटिसिखौ आलादा खालामनांगौ होनना सानाखैमोन फैबाय थानाय समफोराव बिथांनि लाइजामनि फिननायखौ जोङो मोनगोन मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि चिफ मिनिस्टारसिम जिथु लाइजाम हरनाय बेखौ जों मोनगोन दा बेयाव बुंनांगौ बिसोर रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय बेखौ लानानै जाहाथे जेबो बेले बेजे दा जाया मानो होनब्ला बिथाङा आसाम सरकारनि आरो बिटिसि सरकारनि जि खुंथाय गोहोनि सायाव बेखौसो बिथाङा दिन्थिना होदों बा बेखौ माने बिथाङा बिटिसि खुंथाय गोहोआवनो थानांगौ होननानै फोरमायदों बेनोल' आंनि बुंनांगौआ लोगोसे रायजोफोरा बेखौ लानानै जेबो माने उसुगुथु बा माने बेले बेजे जाया आं बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों मानागेदेर बिश्वजित दैमारि आयेन आफादनि बा जोंनि पानेरि समस्तिनि एमएलए बिथांखौ बिटिसि खुंथाय गोहोआ बिटिसि खुंथाया साबायखरसो बावनांगौमोन मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनि राजनीतिक बा राजखान्थि बिथिंनि लाबालाबनि जेबो सानालासिनो जेबो बाथ्रा सिन्था खालामालासिनो बिथाङा आसाम सरकारनिसिम माने बिथोन हरदों बा आसाम सरकारनिसिम बियो साजेसन हरदों जे बेखौ लानानै जोंनि खुंथाय गोहोआ बिथांखौ साबायखरसो बावनांगौ आरो मानो होनना बुङोब्ला जाय जोंनि बिटिसिनि एमएलएफोरा बुंनो हायाखै बे खोथाखौ बिथाङा थोंजोङै लाइजामनि गेजेरजों चिफ मिनिस्टारसिम लाइजाम हरदों